उद्देश्य बेलायनो हामबाय जत टिप्रासा नाय तंनाय चेनेलावनो ताई जोंनि चेनेलावनो हामबाय थानाय 27 तारिखआव गयना हलाव बेलबारि आ जागायाव बीजेपी रंनि कायसे गेदारिं बरक समावेश बा बरक दामजोनि कक मालाय सेमिया आबुनि पाइथाङै सारिखौ हंगाके बरक खुमलुङो आरो जे गेदारिं खालाय फायनाय र 50-60 जना हाय बरक खुमलुङो फाय हापायके आंकेनो तामुखा खुमलुंनि टंक संटंने रंनि अटुरक सबायके मीडिया रिबिसिंटिनो रंनु नुखा आबो सिमिया गारागिनि दुकान पाट गाना रगो बाइक टंने रंनो बाइक सबायका सातटा हाय बाइक सबाय जाका कायसा सक जाका का आबो सिमिया बरक ताई खुमलुं आम तायो थांनाय बरक 10 राउन्ड हाय बरक फायर खालायनाय ग्रां थांमाने नुगो आंके आबो तो टंक संटंने र आरो कुनु राजनीति माय दङ कुनु फाइट बया बरक तामने आमते खालायना नां ताबो खुमलुं आम तायो फायनाय आबो से खुमलुं आम तायनि बरक बिखुबुङै टंका टंक संटङै अर थान्दाके शान्तिके बाबे टंमाने बरक टंग्रिना रिया दा आ प्रश्न आबोनि बागैनो तिनि जों 12 घन्टा जों बन दागोखा खुमलुंनि आम तायनो खैरानि खालायनाय बरक न जों जेवर फायनाय गारि गुरा सकजानाय सबायनाय रंनो रमना निंथुं निनाय जों जागो तिनि 12 घन्टा तिनि 6टा निसिमि तारिख 6टा जरा जों बन्द माने पुलिस एफआईआर अखदा जों एफआईआर अलरेडी खाकिया खरबसिनि आबोले आं सायमारिया जे व्यक्ति जे सबाय जानाय रक आबो तो पब्लिकनि बरक एफआईआर खाकिया पुलिस पुलिस तो जों अलरेडी बरंनो समय रेखा का एसुरेंस जों मायाखौ दावसो गराते आबोनि बागैनो जों बड दागोगै दङ ओंखाय जों 12टा एकटा हायरगो जों पुलिस जे थानाव जों गेराव रोनाय बरनो दाक्ति रमै साजा रोनानि बागैनाय तिनि 12टानि बिसिङाव तिनि 12टानि बिसिङाव ओंखाय तिनि अर सिमिया जों अर ब्रिगेड खायजा जों माधबबारि हायजागावबो जों ब्रिगेड खायसे खाय दङ आबो जों चम्पनगरावबो ब्रिज गानावबो जों खालाय दङ आयें जों खुमतिया फासिङावबो जों खालाय दङ के बेबागैनो जतनो चराफेरा जतनो अफ दुकान पाट इनखु सिनि अर सिमि कयेकटा सिमि जों पारखाय दङ हस्पिटालनि स्टाफ ngaके दाबो एग्जाम चरायनि एग्जाम दङ काय साता स्कुलावबो जलि दङ खुमपुयावबो जलि दङ आबो रि एग्जाम बुथ आबो नंनो मास्टार ताई स्टुडेन्ट नंनो जों पारखायो ताई बिभिन्न गथै बा सादि कालेबारि पान्डार दुधगारि र ओंखाय दाबो सिकिउरिटी फोर्स र फुजि र आम हायरब थांलाय सुख्लायमोन बन्द खालामो हामबाय जों मियानो मीडिया ने मार्केटिंग साप्लाय दा थानाय 27 तारिख बेलबारि ब्लक गाना बिनो हल बीजेपी ने कायसे मीटिंग खालामनानै अ मीटिंगआव जों जे खोनामानि बीजेपी आखाव खालामला आ जागा बाय बन्द केब जार लाय थांनायमोन थांनायमोन बीजेपी जुदि प्रब्लेम जागाव आ जागा दिपरा मथन को अवश्य बरफ हठात फैयै 27 तारिखनि प्राय 6टा कि 6:30 अनुमानिक आ जराव सिनि खुमलुं टंनाय दं आचमसा 30-40टा बाइक फैयै पेट्रोल बुंदोखा सिलाइ कखा एकदम माने जाम माने बाइक अटो गारि सिलाइ बरफ ओंखाय सिनि डिमान्ड अबनो अरो बरफ लायनो थांतानि जारा चेयारो जे खुमलुङो जारा जे टंक संटंनाय दं बरफ आरो कुनु दाय गरि बर आ जागा कुनु याक ताङै टंक संटंनाय दं बंनि उपरे बर अमा खामला आबनो जों जारा जे खुमलुं बासि दंनाय दं जों आबो टोटाली कन्डेम खायो निंदा खायो बनि बागै अबहाय दुष्कृति बा दुषी खायनाय दं पुलिस दं तुगै रमनानै बनि बागै जों अबो साजा थानानो नरक जदि रमै मिया गाय सिनि तो जों खलाय रनाय नरक रमना थाङै नौना जों थाङै अमन बागै जों बरख सागा नरक एरे साइकेल ताबो जों सरखार को बरख मिया बनि बागैनो बरख मा जैसे माने एरेस मा खायनायनि जों खुमलुं आमचाय 19टा बिसिना तयै जों बारा बननानै स्ट्राइक
खरक बुस्थुनि मुङैनो एफआइआर खायदा जों ताबुक जरा जों ठीक आं आबोथ' एफआइआर खालामनो आं खालामनाया दामखा 6-7 जननि जों या बीजेपी नि बखाक्ति ब्रक जे कक्सिल जाबाय आमो तो बीजेपी नि याने ब्रक से मिया जे ब्रक नि कायसा रिएक्शन होना आमो आं नुखा जाताचिनि बरमुनां गरिब जे बाबा हायके माने अब बीजेपी नि कुनु याक करे अब के साइतमनि इनका अब सब फलादा पुरासादा हायो महका बीजेपी नि जुदि याक करे हिंखाय सिलाय कक्थानि बर' गोबां नुगै दङ सिनेवनो जोंथ' चिनि तखायब्ला ओंखाय अ जागाव ब जेसाफोरनो साइद दंदि बंनो याक करे ओंखाय दुसिनो रमनान बागै बबो जोंनो सापर्ट खायनो नांगौ जे दुसि रमजोंनो बागै बन बागै जों साव जे दुसिनो रमनि सिनि कखा जों बीजेपी दा तिप्रा मता दा आईपीएफ दा जों साइनिया जेसे दलफोरनो दुसिनो रमदि आनि कखा दुसिनो रमनान बागै जत तंना जों सापर्ट खायनो ब जुदि अम हायदो खाय दं हांके एरिया ता कुनिनो जों शान्ति तो बिदा मन कुनिनो जों मानिया बन बागै जों साव दुसिनो रमनानि बागै अहंकार जरा सामु सितर बाय जोंजा गना रमनानि बागै नों आं जतनो जों जेसा पार्टी फोर खयदे बन सापर्ट खाय जों बन एरास खायदे बागै सिन अबन मेन दिबा बन बागै साव हना दना जों केबन बुंनो खाय बदल साया जे दुसिनो रमनि आनि कक्का जे दुसिनो रमनानि बागै जरा जों पलिटिकल खाय दंना निनि आनिनो नासिया वय टाउन के संग जतन जुदि हमजा गंगाय बनो सापर्ट खायदे बनो रमनान बागै फानदे नंगो पुलिसनो सादि जों पुलिसनो सावा बा जोंबो बुमुंग्रनाय नंगो बुमुंग्रदे दुसिनो साबो खालाय अबा हायकिना जों तिनुना बन्न बलायखि खूब अबन बागै चिन पाब्लिक रक बलायखि सापर्ट खायगा जोंना टोटली जों आबुक नरम खाना पूरा स्टप दा कुन और दुकान पाट गाड़ी गुरा कुन चलिया काम गै चिनि सराय दा बा चिनि जारा जे टंग फसं टंगर ऊपर सापर्ट खालाम बागैना जोंना माके सब खालाय जों तिनु बन्न आ खुमलग आमचे स्कुल रक दं कॉलेज रक दं रके बन्द दं दा जोंथ' टोटली जों कलेज तो बन्द फैयाबा जों अबनो मीडियानि बिसय दं जों मा सागला जारा चिनि एग्जाम तंना दं बागै जों पाकिस्तान खालायनाय कारण जों केमनि खतिनि बागै जों खाय जेहेतु जों टंगसां खायो और मगे जों एग्जाम तंगा बनो मगे जों एक्सक्यूज खायो जों बरनो फैनाय आबो आं कयनाय कुनो जुदि स्कुल लगे एग्जाम तंगा केबो जुदि चिनि नों मीडियानि माध्यमै आं ता सागला केबो जुदि एग्जाम तंगा बनो जों खसां खसां याकार हानाय बा कुनो खति ता खायदेने आं दिन नों मीडियानि बिसय कक्ति